बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मोनसे गिख्रंथाव खौरां। आफगानिस्तान हादरखौ तालिबानआ गावसोरनि दखलाव लांखांनायनि उनाव गावसोरनि गोख्रों आखुखौ दिन्थिफुंगासिनो दङ। बे समावबो मोनसे गिख्रंथाव खौरां मोननो हादोंदि भारतनि सुबुंफोरजों लोगोसे गासै सा 150 सुबुंफोरखौ तालिबानआ हमनानै लांदों। मोनथिनो मोननायाव आफगानिस्तान हादरनि राजथावनि काबुलनिफ्राय भारतनि सुबुंफोरखौ हमनानै लांदों तालिबानआ काबुल बिरखं गाथोननिफ्राय भारतनि सुबुंफोरजों लोगोसे गासै सा 150 सुबुंफोरखौ हमनानै लाङो। मोनथिनो मोननायाव तालिबानफोरा सा 150 सुबुंफोरखौ गावसिनि गारियाव थिखोनानै लांदों आरो मोनथिनो मोनबावनायाव सा 150 भारतारि सुबुंफोरखौ बिरखं गाथोननि गुबुन लामाजों दैखांना हरनाय जागोन होननानै थगायना लाना थांदों। नाथाय दासिमबो भारतारि सुबुंफोरखौ तालिबानआ बबेयाव मानो लानानै थांखो बेनि जेबो खौरां मोननो हायाखै। मख'नो गोनांदि भारत सरकारा तालिबानजों हमना लांजानाय भारतारि सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय नाजागासिनो होनना खौरां मोननो हादों। गुबुन फारसेथिं आफगानिस्तान हादराव तालिबानआ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै बुहुमनाङैनो बयखौबो समखिखांहोदों। बे समाव खौरां मोननो हादों जे तालिबानफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों हेफाजाब होनायनि दायाव आसामनिफ्राय गासै सा 14 सोद्रोमाफोरखौ आसाम पुलिसआ खानो हादों होननानै। तालिबानफोरखौ हेफाजाब होनानै खाजानाय सा 14 सुबुंफोरनि मुंफोरा फारियै मौलाना फाजुल करिम दरं जिल्लानि बाकर सिद्दिक कामरुप, साइदुल हक कामरुप, जावेद मजुमदार काछारनि, मजिदुल इस्लाम बरपेटा, फारुक हुसेन खान बरपेटा, सायेद आहमेद दुब्रि, आरमान हुसेन दुब्रि, नदीम एक्टर हाइलाकान्दी, कान्दाकार नूर आलाम खोला सालमारा, मौलाना यासिन खान गवालपारा, मौलाना बासरुद्दिन आलाम हजाइनि, मुजिम उद्दीन करीमगंजनि आरो मर्तुजा हुसेन खान करीमगंजनि। आरो मोनथिनो हाबावनायाव हमजानायनि लामायाव सानैसो दंबावो होनना खौरां मोननो हाबावदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रा ब्रह्म बिथाङा मैया 2 आगस्ट खालि चिरां जिल्लानि सिसुबारि गामियाव दै बानाजों खुरखाजानानै राहा गोथे जाना रिलिफ थानांनाय थागिबि सुबुंफोरखौ सुलाद लाहैनानै अनसुंथाइ होबोयो। बेजों लोगोसे सिसुबारि गामि गेजेरजों सिंखावबोनाय माख्रा दै खर'आव दावबायहैनानै बे दैखौ गावनि सिगांनि दै लामाथिं दानगार हरफिननो थाखाय नायबिजिरहैदों आरो बे दै दानगारनाय खामानिखौ फैगौ 2-3 आगस्ट अदेबानि समबार बारायनिफ्राय निस्मा आनसलिक एबसु, निस्मा ब्लक इउपिपिएल आरो ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगो नांनानै दै दानगारनाय खामानिखौ मावगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो खोथा होनानै फैयो। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। धेमाजि जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थांदों, जेराव खौरां मोननो हानाय बायदिब्ला धेमाजि मृदुल जौमा कलेजनि बिमुंगोरा रिन्टु शर्माया सानै गावनि फरायसुलिखौ मोजां मोनबोनानै गोबाव समनिफ्रायनो प्रपज खालामबोबाय थादोंमोन आरो मैयाबो खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला रिन्टु शर्मा मुंनि फोरोंगिरिया गावनि सानै फरायसुलिखौ प्रपज खालामबावदोंमोन। नाथाय सानैबो फरायसुलिया फोरोंगिरिनि प्रपज होनायखौ गनायना लानो हायाखैमोन, जायनि जाउनाव रिन्टु शर्मा मुंनि फोरोंगिरिया सानै फरायसुलिखौ गोबौ सिखाजों खर' मोदोमाव दाननानै गाज्रियै जोखोम खालामो होनना खौरां मोननो हादों। आरो मोनथिनो हाबावनाय बायदिब्ला जाथाय जानायनि दसे उनावनो ओनसोलनि पुलिस बिफानआ जाथाय थिलियाव सौहैनानै फोरोंगिरि रिन्टु शर्माखौ खानो हायो। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।